हाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। आं नै दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जाबाय बिश्वकर्मानि फुजा होनाय आरोखि लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो, कमेन्ट्स हरदो आरो जायफोर गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। नै नायलांबाय थादो। आं दा एसे ओरैजाय साफा खालामनानै लाग्रोबाय लोगोफोर। दा लिरगासिनो आं ओरैजाय। बेखौ साफा लिरजोबनानै लाग्रोजोबनोसै आरोखि। दे दा लिरखांनानै बिबार थुबाय आङो लोगोफोर। नै नायलांबाय थादो। बिबार थुगासिनो जोंहा मा ओरैजाय मोनसे गोजा होनोसै, गोमो होनोसै आरोना। आखासे इसिं खनसे जोंखौ आखासे होनसै थालिरखौ गथाखौ जोंनिखौ होजोबरा बेखौ गथा बाहायदो। बिबारखौबो फ्राय थुखांबायानो आङो। नै बिश्वकर्मा फुजानि साजायदों ओरैजाय लोगोफोर। दिरुंखौ सोंगोरनानै लाबाय लोगोफोर। दिरुं माने खुन्दुं आवाखौ सोंबाय आरोखि ना, दोंबा दोंबायै। लामा जरा आबाव जोंखौ थाइनैसेबो थाइनै आनसिलाय रेट मोनसेयाव लामा गथा होदो जोंनिखौ गोजाया गैला नामा? मालाबो खालामबायसो लोगोफोर। माला सुदों लोगोफोर। दा नै माला सोयो दे। नै लोगोफोर माला बानायदों। ओमफ्राय गारिखौ मैयानो सुनानै दोनखानायमोन लोगोफोर। ओमफ्राय दा ओरैनो एसे एसे ट्राय सुथेरफिनबाय आरोखि ना। मैयानो साफा सुनानै दोनखादों आङो। ओमफ्राय दा ओरैनो एसे सुस्राफिनबाय आरोखि। सुखांबाय। केमेरायाव आसिया खोबथेबा। नै गारिखौबो सुनो नागिरबाय। साइला केमेरा देगाना ना। नै बिथिंजाय सिखा रुवा न'खरनै आरोखि जों लोगोफोर। ओरैजाय न'खरसेनि ओरैजाय न'खरसेनि। नै मा मा ओरै मेचिन टेचिन गासिबो होजोबबाय आरोखि। सिखा रुहा गासिबो ओरैजाय प्रसाद बानायदों लोगोफोर बेयाव गासिबो नै हाथियार सिखा लहा लहि गासिखौबो दा हरजोब्बाय आरोखि ना। लगायथ'वाखै आरोखि ना लोगोफोर। दा साजायग्रोदों। भगबानखौबो बेखिनिया साजायखांबाय आरोना। माबाखौ ओमफ्राय नै गारि गेरेजखौ नै बिदि खालामबाय आरोखि ना। ओमफ्राय आरो नै बिथिंजायबो एसे साजायदों। नैबे जाहैबाय गारिखौ माला गानहोबाय नै लोगोफोर। देखिए दोस्तों हमारा गाड़ी को माला पहना दिया है। इधर साइकिल भी रेडी है। गारिखौ माला गानहोखाबाय आरोखि ना। और ये गाड़ी नायनायावबो फुजाखौ होबाय लोगोफोर। ओरैजाय वासिं मेचिनखौ साफा खालामनानै लाबाय। बिथिंबो होबाय आरोखि ना वासआवबो। वासिं मेचिनावबो होबाय, फ्रिजआवबो होबाय। ओरैजाय फुजाखौ वासिं होजोबनानै मेचिनावबो भगबानखौ खुलुमबाय आरोखि ना ओरैजाय लोगोफोर। नै लोगोफोर ओरैनो जादों गारि गेरेजाव। मा बार होनो? बुधबार। बोराया खुलुमगासिनो। गारि जेराव दोनदों बेयावनो माबादों आरोना गारिया। गारि दोनग्रा न'आवनो गेरेजावहाय नै न'खरनिजों बिसिना सिकुटि बाबुर साइकेल थुमजोबलायसै। दे होमबा लोगोफोर खुलुमनानै लाग्रोनोसै। बोराया खुलुमगासिनो दं।
Jangan tuh, jangan kali ini. Hei, kita. Gari apa? Ini gari tinggi sini sih. Berang hodo istara. Sabi tabi anak naik itu. Dansa. Nah, लोगोफोर खुलुमखांबाय ओमफ्राय दा फेमिलिया खुलुमनो नागिरदों गथ' गथायफ्रा खुलुमनो नागिरदों एसे नायलांदो आरो नै फुजाया बेयावनो फैदो आमा नोंसोरो आजा हे मा खालामबाय थाखोलै बेलाय फैदो आबा नै फिसालाया एखेबारे गावनि साइकेलखौसो माला गानहोखांनानै आरो गानहोबावगासिनो दं आरोखि ना लोगोफोर नै खोनागारो अरां गानहोनो आबा नै फुजा होबाय आरो ना फिसालायाबो खुलुमबाय फिसाजोआबो खुलुमबाय गासिबो खुलुमबाय आरोखि ना लोगोफोर भगवाननि बिदिबो खुलुमनो नागिरदों गासिबो Jangan kiling pasal. Jasa kiling pasal. Kalau ready. Soleh di belum. Ayo lagi. लोगोफोर फुजा खांबाय जोंहा नै लोगोफोर फुजा खांबाय आरोखि ना ओरैजाय गासिबो फटक लादों ओमफ्राय नै ओरैजाय फुजा खांबाय